हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो बरायबाय नोंथांमोनखौ दिनैबो गोदान भिडिअ फरायलायबाय एक्चुअली गाइस दिनै भिडिअ जागोन आङो बर्ड होनो थांगोन आरोना दिनैहाय फार्स्ट टाइम एक्चुअली बैसोआथ' जाया नङा बैसो जाबाय बोराया नङा बिराद बोरायबाय एक्चुअली भटार कार्डखौ आं एप्लाइ बानायखायमोन आरोना ओमफ्राय थांनाय बोसोर 2023 आव आङो भटार कार्डखौ एप्लाइ बानायबाय ओमफ्राय दायो फैना दंफैयो आरोना आं भटार कार्डखौबो लायबावाखै ओमफ्राय लिस्टआ सफैबाय बर्ड होनायनि लिस्टआ बेजोंनो हैगोन आरोना आं दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बोरै मानसि जायो माबायदि जायो आं नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों जाहाय देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला लेट्स गो गाइस माबा मानसिफोरा गोगोम जादों नै बर्ड होग्राफ्रा होखांबायानो होनबा गोलाव दे साबाय नारलायखायो बिसोरनो दावरावसिन जोंना बिराद सान्दुं बिदि जादों होनना बुंनाय थखन लाग्राफोर गैयाना गैया सिङाव सासेल' दं खोमा दावखो अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।